मिस्टार अनिल नोंथांनि सायाव एसे सावरायगोन दिनै। नोंथाङा होननानै बुङोबा गोरोन्थि मावाबा दाय मावाबा रावबो न'निफ्राय गोजान जायगायाव दोरोदनानै थाया, बेखौ जों बयबो मिथिगौ। खुलुमबाय रायजोफोर आरो आंनि फलोवार नोंथांमोन। दिनै आङो मोनसे ब्लग लानानै फैदों। बे ब्लगानो जाहैबाय दानि सोलिफुबाय थानाय भाइरेल भिडिअनि सायाव। बे भाइरेल भिडिअआनो जादों अनिलनि। अनिला दासान्दि मबाइलनि ससियेल मिडियायाव ओंखारगासिनो दङ। दा बेनि सायावनो जों एसे सावरायगोन। बिथाङा गोबां जोंनि आंगो लोगो इउटुबारनि सिगाङाव बा इउटुबारफोरनिफ्राय मोनसे मेसेज फैगासिनो दङ। बे खोथाया नंखाय आरो बे खोथाखौ मानसिफ्रा बानसावदोंसो आरो फासायदोंसो होननानै बुंगासिनो दङ। दा बेखौनो आंनिफ्राय खावलायनाय, बिथाङा जुदि बे बाथ्राखौ बानसावदों होनोबा, जुदि दाया नङाब्ला बिथांखौ आङो न'आव गैया होननानै खोनानो मोनदों। बिथाङा खारनानै दं। जुदि नोंथांनिसिम दाय गैयाब्ला नोंथाङा खारनांगौ दरखार गैया। नोंथाङा जुदि दायखौ मावमाराखैबा दिनैसिम नोंथाङा ससियेल मिडियायाव फैनो हायाखै मानो? आंनि सोंनाया बे आरोखि। नोंथांनि डाउटखौ खालामनाया, नोंथाङा जे दिनैसिम ससियेल मिडियायाव नोंथांनि जे क्लियारिफिकेसन बेखौ नोंथाङा दिनैसिम होफैनो हायाखै। गोबां ससियेल मिडियायाव गोसारगासिनो दङ बे रेकर्डखौ लानानै। मानो होननानै बुङोबा, जे रेकर्डआ बर' समाजखौ, बर' हारियाव गासैखौबो लाजि फोनांनाय जादों। नोंथाङाबो खोनाबाय आरो नुखाबाय जानो हागौ। नोंथाङा नायनानै लाबानो जाबाय। मानो होननानै बुङोबा, जोंनि बे बर' समाजाव बेबायदि गुबुंले जानाया बिराद लाजिनांथाव मिस्टार अनिल। दा बेखौ आङो नोंथांनिसिम बुंहरबाय, जाहाथे नोंथाङा आंनि भिडिअखौ नुदोंबा नोंथाङा बे खामानिखौ मावनो नाङामोन। आरो नोंथाङा जे दाय गैया होननानै बुंदों, नोंथाङा मा प्रुफजों, माखौ लानानै दाय गैया होननानै सापर्ट होनो, बेखौ सिन्था खालामनानै जाहाथे ससियेल मिडियायाव फैनानै नोंथांनि क्लियारिफिकेसनखौ होफैनाय बायदि आं नोंथांखौ खावलायहरबाय। आरोबाव दिनैनि बे समाव नोंथांनिसिम खावलायहरबावो, माने जोंनि बर' समाजाव नोंथांखौ बिराद मोजां मोनोमोन, अनसायोमोन। नोंथांनि जे फाव फेसन, बे फाव फेसनखौ लानानै नोंथाङा नोंथांनि जे मावनांगौ दायथ', बे मावनांगौ दायथ'खौ नोंथाङा मावलांदों। आरो नों मावलांनायनि लोगोसे जोंनि बर' समाजाबो नोंथांखौ अनसायदोंमोन आरो गोजौ फारसे दिखोना हरदोंमोन। खिन्थु दिनै नोङो जोंनि बर' हारिनि अनसायनाय आरो अनखांनायाव मा मावखो? दिनै नोङो बे भाइरेल भिडिअ बिराद लासिंसिं। लोगोफोर, नैबे रेकर्डआ बिराद गाज्रि लासिंसिं जादों। बेखौ मानोना आं दिनैनि भिडिअआव होनाय जानाय नंला। लोगोफोर, नोंथांमोना खोनाजोबखाबाय। गोबां ससियेल मिडियायाव भाइरेल जागासिनो दंखायो। आरो बे भिडिअखौ आं रिपिट लाबोआखै। मानो होननानै बुङोबा, खोनासंथाव नङा बे रेकर्डआ। बे रेकर्डखौ खोनासङोब्लाथ' बिराद लासिंसिं बाथ्रा। बेनिखायनो आं होबाय थाला। जेखि जाया आं स्क्रिमाव होना होखाबाय मानसिखौ। जेखि जाया नोंथांमोना नायनानै लादो लोगोफोर। आरो लोगोफोर, बे भिडिअनि थ्रुयै आं खावलायहरबाय, दायनिगिरिजों जों माब्लाबाबो लोगो जानो हाया। दायआ दायैनो थागोन आरो दायनिगिरिया दायनिगिरि जागोन। आरो बे दाय मावमारदोंबा दायनि साजाखौ बियो मोनखाथारनांगोन आरोखि। दा जोंथ' दायनिगिरि होनना हमनो हाया। हमग्राफ्रा आयेनगिरि सुबुंफोर दङ। आयेनगिरिफ्रा बेखौ फोसाबगोन आरो आयेन बायदि बिथांखौ साजा होगोन, नङा होमबा लोगोफोर? दा जोंथ' जेबो बुंनो हाया। दा गोरोन्थि मावदों जे भाइरेल जागासिनो दङ। बे भाइरेल भिडिअनि गेजेरजों जों बयबो मिथिनो मोनबाय, बिथाङा सासे सिख्लाजों गाज्रि सोमोन्दो लाखिनायखौ जों खोनानो मोनो। दा खोथाया बेसेबां सैथो लास्ट टाइमाव मिथिगोन लोगोफोर। दा उननि आपडेटखौ जों नेबाय थानोसै। दा जेखि जाया लोगोफोर, आंनि बुंनायावहाय माबाफोर गोरोन्थि जायोबा आं सिगाङावनो नोंथांमोननिसिम निमाहा बिग्रोबाय। दा बेखौनो बुंनानै आंनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जासिगोन लोगोफोर। उननि आपडेटआव लोगो मोनबावसिगोन। दा बेखौनो बुंनानै आं दोनथ'बाय। बयनिसिमबो गोजोन्थों।